खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नोंनिसिम रादाय। बे खन्थाइखौ लिरदों ककिल मुसाहारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नोंनिसिम रादाय। रादाय लायो आं नों अनसुलानिसिम, हानाय नङा आं बावनो। आं मोजां मोनो नोंखौनो आरो मोजां मोनफिननो हानाय नंला आं गुबुनखौ। मानसिफ्रा बुङो आंखौ बोदोर बावलि, नंगौ नामा? आं बेखौबो मिथिया। गोसो होदों आं नोंनोनो, दा आं माबोरै बावगारलांनो। थांनानै दं आं अरायबो नोंनि थाखायनो। होनाय बै माब्लाबानि इसाराखौ मोनदां हाबाय आं दिनैसो। जिउआव नोंबो आंखौ हास्थायो। फै अनसुला जिउनां, सानैजों लालायनि रादाय। थाबायलांनि बिबारजों सोरजिजानाय बे गुवार बुहुमनि दोंसे लामाजों, नोंनि आंनि मोजां मोनलायनायनि लांगोनासिम मिलौदो देंखोजों दैदेनलांनि गोथार अननायखौ। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।